बेयाव गामि सोसननाय आरो दाननाय बे दफाया जुदि थानाङाबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बोरैहाय जागोन, बोरै हाबनायनि लामा थागोन। दा गामि सोसननाय होनोबा सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया हाबथारनांगौ। बेयावबो गामि दं, गामि हिसाबैनो हाबगोन, बर' गामि बा एसटि गामि हिसाबैनो हाबगोन। दा जुदि बाद होनांगौ जायोबा मोनब्रै जिल्लायानो थागोन गोजाम जिल्लाया। आरो बिथांमोना जिहेतु बुंखादों जे खुनु माने जिल्ला बाराया, सिमा बाराया। दा होमबा बे इंगितखौनो बिथाङाबो होनो नागिरदों नामा जे जाय बिथाङा थांनाय गोलाव सम माने सनितपुर बिश्वनाथ जिल्लाखौबो लानानै सिमा लावनांगौनि बाथ्रा बुंबाय। दिनै सिमाया लावनायनि थाखाय रोखा जाफैबाय। बे बेलायाव दिनै गामि सोनाय दाननाया थानाङामोन होननानै बुंबाय। आरो बिथाङा हयथ' मोजाङै मोनथिया खोमा, आरो मोनथियोब्लाबो राजनितिनि थाखाय हयथ' बेबायदि बुंदों जानो हागौ जे मा जे दिनैहाय थांनाय बिटिएडि सुक्तियाव 95था गामिया डिसपिउटेड गामि जानानै दंमोन। आरो बेखौ मोनफ्रोमबो 6 दाननि उन भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों मोनसे रिभिउ कमिटि बा बिदिनो मा होनदों मनिटरिं कमिटि दंमोन। बिथांमोना बे मनिटरिं कमिटि 6 मासनि उन बा 6 दाननि उन जिरायनानै रिभिउ खालामनांगौमोन। थांनाय 17 बोसोराव जोङो खोनाफेराखिसै जे रिभिउ मिटिं जादों। बै माने गामि सोनांगौ जे 95था गामिया डिसपिउटेड जानानै दं, बेखौ सोनांगौ ना बाद होनांगौ, बिनि जेबोखौनो बुंनाय जायाखिसै। दिनै बै 95था गामिनि रायजो राजाफ्रा दिनै मिजिं थिनानै दं जे गोदोनिहाय जोंनि गामियाबो माने हाबथारनांगौमोन। बिएसिआव दंमोन, बिटिसिआव दानजाबाय। दा दिनै बे गासैबो बाथ्राफोरखौ नायजोबनानैनो दिनै बिटिआर सुक्तियाव बे गामि दाननाय आरो सोनायनि बाथ्राया फैदों। आरो बे गामि सोनायनि बाथ्रा फैयाबा दिनै बिश्वनाथ माने जिल्लासिम बारायहैनांगौ, गहपुरसिम बारायनांगौनि बिनि जेबो बाथ्राखौनो हयथ' फैनाय नङा। बिथाङा मोनथिया गहपुर जिल्लायाव नोङो एबसुनि सोमावसारनायाव 534 सुबुंफ्रा नोङो मुंख्लं जानांगोन। जेराव एबसुनि सोमावसारनाया 1135सा मुंख्लं जादों, बिनिनो 534साया बै गहपुराव मुंख्लं जादों। दिनै बिथांमोनहा उथुजुग जे दिनै बे सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना मोनसे लामा नुदों जे दिनै बिथांमोननिसिम सिमाया बारायहैगोन। दा बेखायनो बिथाङा जि बुंदों दा बियो जोबोद इनाय जादों। जोंनि मुंख्लंफोरखौ नोङो अपमान खालामनाय जादों। आरो बिथाङा बर'फोरनि जे सोमावसारनायनि जे जारिमिन, बे जारिमिननि बादगा हयथ' खोथा बुंदों। बिनिखायनो बिथांनिसिम जि बुंनाय बेखौ जोङो गासै हारि माहारिया बिनि फारसे सांग्रां जानांगौ दं। बैनि नेताफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जा सांग्रां जानांगौ दं। बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो जोंनि बिटिआरखौ मोजां मोनग्रा, बिटिआराव हाबसननो लुबैनाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बै दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरनि सायाव बिजिरनानै नायनांगौ दं। मैयासो बुंदों बिथाङा बिटिआरनि सासे सागानगिरि थिरेन बर' बिथाङा, नाथाय बे एकर्डआ हाखु दाखुयै जादों आरो बेयो मोजां जायाखै होननानै बुंदों। आं मोनथिया बिथाङा बबे सर्सजों बुंदों। दिनै बे एकर्डआ हाखु दाखुनि बाथ्रा नङा। बियो 2017 मायथाइनिफ्रायनो बे स्टार्ट जादोंमोन। फैयै फैयै 2020 मायथाइयाव बियो जोबफैदों। दा दिनै गावबोथ' सासे दैदेनगिरिमोन। NDBPनि बिथाङा आफादगिरि आरो सागानगिरि। दा आफादगिरि आरो सागानगिरि जालायनानै बिथाङा हाखु दाखुखौ बै समाव मानो बुंदिया? सुक्ति जाखांनायनि उनावसो दिनै हाखु दाखुनि बाथ्रा बुंबाय। बिथाङा सुक्ति जाखांनायनि उनाव दिल्लीनिफ्राय आसामसिम फैयोब्ला मा राहाजों बोरैहाय फैयामोन, बे बाथ्राखौनो नायबानो नुगोन जे बिथाङा बै समाव मा माने गोसोजों बेबायदि मोनसे राहाजों बिथाङा सफैलायामोन। दिनै आरोबाव मानो फैयै फैयै हाखु दाखु जादोंखौ बाथ्राखौ मानो बिथाङा बुंफैनो नागिरखो? दा बेयाव बुजिनानै मोनाखै, बे बिथांनिसो बाथ्रा जाबाय। बेखायनो जों सानो बा आं बुंनो लुबैयो बे हाखु दाखुनि खोथा नङा। आरो जोबोद मोजाङै सानै हयैनो बे सुक्तिखौ खालामनाय जादों। आरो बेजों दिनै जों बुंनांगोन जे बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट होननानै बुङोमोन। दिनै नैबे सुक्तिनि गेजेरजों सारा बुहुमनि बर'फोर, जेरैहाय बिटिआर नोङो सिमा लावनानै गहपुरसिम बिटिआरआ जागोन। बिनि बायजोआव थानाय आसामनि मोन 27था जिल्ला, बेखौ लानानै BKWSA बे काउन्सिल जाबाय। आरोबाव जोंनाव मोनसे दफा दङ जे नोङो बड'फा कालचारेल कमप्लेक्स एन्ड माने सेन्टार अफ एक्सेलेन्स, जायजों जोंनि आसामनि बायजोआव थानाय जेरैहाय मेघालय, नागालेण्ड, अरुणाचल,
बेनिफ्राय बेंगल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव दङ जोंहा नेपालाव बर'फोर दङ, बांलादेशआव बर'फोर दङ। दा बै गुबुन गुबुन जायगा एबा हादोराव थानाय बर'फोरनि बिथांमोननि थामोनथा सिनायथि राव थुनलाइ हारिमुनि थाखाय खामानि मावनो थाखाय नैबे सेन्टारखौ खालामनाय जाबाय। दा बेजों नुबाय नैबे सुक्तिजों जोङो बर'फ्रा जेरावखि थायाथों मानो दिनै बिनि रैखाथि सिनायथि थामोनथा बेखौ लानानै बिथांमोना खामानि मावनो हागोन बा बेजों बिथांमोना रैखाथि मोनगोन। दा होमबा दिनै बे हाखु दाखु जादों होननायनि बाथ्राया बोरै जाखो बेखौ जोङो सानस'नो हायाखै। BKWSC आरो बिटिआरजों बर'फोरनि गासै दांनाय उखैनाया जोबस्रांगोन ना जोबस्रांनाय मा फोरमायो? नाय जे BKWSCनि जि बाथ्रा बेथ' नोङो जोंना स्केटार जानानै थानाय बर'फोर जेराव सेटेलाइट मोनसे काउन्सिल स्टेट एक्टनि सिङाव, दा बेयाव बै ओनसोलनि जोंनि बर'फोरा हयथ' बेबायदि मोनसे काउन्सिलखौनो बिथांमोनहा नागिरदों बा लुबैदों। मानोना जों लुबैब्लाबो सारा आसामावनो नोङो नोरैहाय 6 सिडुल दङ, जेरै बिटिआरआ 6 सिडुल जानांगौबा कन्टिगुवास जानांगौ आरो बायजोआव थानाय बर'फ्रा जे स्केटार दङ बेनिखायनो 6 सिडुलनि हयथ' प्रभिजननि खोथा बेयाव साननो हाया। दा जिखियानो जादों दिनै बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ जे नोङो BKWSCनि डेभेलपमेन्टेल मेटाराव जौगानायनि जे बाथ्रा फैगोन बेयाव बिटिआरनिफ्रायबो बेखौ नोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों डेभेलपमेन्टेल मेटाराव आसाम सरकारखौ खोथा बुंनो हागोन। बे मोनसे बेजों बर'फ्रा सिनायथि थामोनथा रैखाथि बे मोनगोना रोखा नुहुरदों बायजोनिया। आरो बिटिआरनि गेजेरजों दिनै जोंनि मिजिङा गुबुन मोनसे, नाथाय बै मिजिंसिम मोनहैनो थाखाय जोंनो जे मोनसे दाथायफोर नांगौ, जे मोनसे फसंथानफोर नांगौ, बे फसंथानफ्रा दिनैहाय बे सुक्तिनि गेजेरजों जोबोरैनो रोखा जागोन आरो जायजों जोंनि सुबुं सम्पदा जौगागोन। आरो सुबुं सम्पदा जेला जौगागोन जोंनि हयथ' रांखान्थि अबस्था जोंनि फारफ्रोम बिथिङाव जौगानायनि थाखाय दिनै मोनसे राहा लाबोना होफैगोन। दा बेनिखायनो नैबे बिटिआर सुक्तिजों बर'फ्रा थारैनो बेयाव नोङो मुलाम्फा जागोन, सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव आरो बेयाव नोङो सुबुं सम्पद दानाय बिथिङाव, गासैबो बिथिं खामानि मोननाय बिथिङाव, लाइमोनफोरखौ नोङो खामानि होनाय बिथिङाव, आबाद बिथिङाव गासैबो आरो इन्डास्ट्रि बिथिङाव दिनै बे सुक्तिनि गेजेरजों जोङो जोंनि राङारि अबस्थाखौ जोङो मोनसे लेभेलसिम लांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिथांजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा बावै बिजेपिआव हाबदों, माबा मोनसे फोरमायनो गोनां दं? बेखौ बुंनो थाङोब्ला जे जोङो मानगोनां बिथां चन्दन ब्रह्म एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोननि हान्जानि फारसे जोङो बाथ्राफोरखौ एसे नोजोर बोनांगोन। मानो जे बिटिआर एकर्ड बायदियै BKWSCखौ थांनाय सेप्तेम्बर दाननि 3 अक्ट'आवनो दाफुंना होनांगौमोन। नाथाय राजखान्थि भाबै माबा मोनसे अंकआव बा सानखान्थियाव गोरोबलायैनि थाखाय चन्दन ब्रह्मआ बिथाङा WPTनि मिनिस्टार आरो नडेल एजेन्सि हिसाबै बिथांनि डिपार्टमेन्टआनो बेखौ हाबाफारिखौ मावनांगौमोन, नाथाय बिथाङा बे काउन्सिलखौ दानानै होआसै। फारसेजों बै काउन्सिलाव थानाय बिसेसकरि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनहा जोबोद मा खालामगोन मा मागोन राहा गोथे जाबाय, जायनि थाखाय बिथांमोनहा दिनैहाय आसामनि खुंगिरि हान्जाजों थाङोब्ला बिथांमोननि काउन्सिला थाबैनो जाफुंगोन बेखौ मिजिंथिनानै बिथांमोनहा बे राहा लामाखौ लाबाय। दा नाथाय जों एसे जुदि सिन्था खालामोबा जोङो दसे हमथायोब्ला जों एसे साननो हागौमोन जे दिनै भारत सरकारा जोबोद पजिटिभ सुक्तिखौ लानानै भारतनि नखर मन्थ्रिया बुंदोंमोन जे मास मोनसेनि गेजेराव जायखिजाया दफाखौ मावफुंना होजोबनांगौ। दा अब्ला स्टेटनि नोङो खुंगिरि हान्जायाव थांलायनांगौनि हयथ' दानि एफा हाखु दाखुयै बे डिसिसनखौ लानांगौनि दरखार हयथ' गैथ'वामोन। एसे जुदि जोङो गाबथालायनानै थानायमोनब्ला हयथ' जागौमोन। आरो बिनिखायनो बे साननायनि खराग बा बे साननायनि थासारिखौ लाबोनानै होफैदों होननानै बुङोबा जोङो मानगोनां बिथां चन्दन ब्रह्म WPT मिनिस्टार बिथांखौनो बुंनांगोन। बिथांनि गोजानै नुहुरै साननाय बिनि थाखायनो निस्सय हयथ' बिथांमोना बे थांखिखौ लानांदों। जिखियानो जादों जेरावखि थाङा जों खावलायगोन जे माहारियारि बाद, जातीयताबाद, नेसनेलिज्म स्पिरिटखौ जुदि लानानै थायो अब्लाना निस्सय सोरबाया जेरावखि थाङा मानो गावनि ट्रेकनिफ्राय दोरोदनांगौनि बाथ्रा गैया आरो हारिनि गाहामनि थाखाय खामानि मावगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। जोंनिया सोसननांगौनि थाखायल' नङा, जोंनि जि हाबाफारि दिनैनि बेयाव
बिथां जयन्त बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा सासे सोद्रोमा थ' बिथांखौ जों बरायनायजों लोगोसे जोंनि जा बाउन्डारि दङ बे बाउन्डारिनि सोमोन्दै एसे बुंथिना होनो थाखाय बिथांखौ जों लिंनानै लाबोदों गतिके जोंहा मोनसे मिजिं दङ जे जोंनि बे जिथु 10 नं वार्डआव बर' मेजरिटि दङ ट्राइबेल पिपोल आरो बर'आनो ट्राइबेल मिन्स गतिके बेखिनि ओनसोलनि सुबुङा जे बिटिआरआव हाबनायनि थाखाय जोबोद उसुखुथु जानाय दङ गतिके जिहेतु जाखांलांनाय बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआव जिहेतु मोनसे दफा दङ जे कन्टिगुवास एरियाफोरा माने बिटिआरआव सोसनजागोन गतिके एज ए कन्टिगुवास भिलेज जोंनिया जा 10 नं वार्डनि पुब्रिहाबारि थोरिबारि सुपा आरो सारियालि बे मोननै सुपाया बेखायनो जोङो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों मिथिना मोननो थाखाय बिथांखौ लिंनानै लाबोदों आरो मिजिंथिदों जों हयथ' दा जिथु गामि सोसननाय बेयाव जोंनि गामियाबो हाबसनगोन होननानै जों मिजिंथिदों।